मोजां मोननाया जोबोद गोरलै नाथाय मोजां मोननायखौ फोथांना लाखिनायासो जोबोद गोब्राब। नों जायखौ नुनानै गोसो बायदों नाथाय बिदि नङा। नोंनि फंसे राव खोनाबानो गोसोआ सुग्लायो। नों फोथाय, आंनि मेगनाव नों जेब्ला मोसाफैयो गोसोआ रंजानायजों अख्राङाव उरायलाङो। नों आंखौ थगायनानै फोथायहोनो हागोन नाथाय सैथोखौ नङा। खुगायाव मिनिस्लुब्लाबो गोरबोआव सैथोनि हाबहाबनाय जिलिरजों नोंनि बिखायाव गाराय जानानै थालांगोन। आं नोंखौ मा राहायै फोथायहोनो हाबावनो? दे नोंनो देरहादो, आं जेनबाय। समजों जुजिनानै देरहानांगौआ समजोंनो लामा ससेयाव थगायजायोब्ला आइ आफा आरो नोम्ब'नि रादाय होनायनि ओंथिया बहा थाखो? आं नोंखौ फोथायनोनो गोब्राब मोनबाय। फोथायाबा था, आंहा आंनि बुंनांगौखौ बुंबाय। फैमाल मिजिंनि दाहायाव Likey